खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर' सादार हासार चेनेल जाना गासैखौ बरायना लाबाय दिनै आं मोगा-मोगि लानो सानदों बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय नैबे पुब साफा गामिनि माने कनक बर' बिथाङा दाउ फार्म बानायदों दा बेनि सोमोन्दै बिथांजों आङो सावरायगोन बिथांनिफ्राय मोनथिना लागोन दाउ फार्मखौ माबायदि बानायनाय जायो आरो बेनि थाखाय माबे मेडिसिनजों लोगोसे मा आदार होनाय जायो आरो देरनायनिफ्राय बेसेबां समसिम बे दाउ मासेखौ बा दाउ गिदिर जानो थाखाय मा आदबजों फिसिनाय जायो बेखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन गिबियावनो नोंथांखौ आंनि बर' सादार हासार चेनेल जाना नोंथांखौ बरायनाय जाबाय नैबे समाव आंनि भिउआर बिथांमोननो नोंथांनि सिनायथि आरो थंखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आंनि मुङा कनक बर' ओमफ्राय आं बाक्सा जिल्लानि मौजा गोबर्धना दा नोंथांनि जानबुं नाम्बारखौ एसे आंनि जानबुं नाम्बारा जाबाय 6001300769 हयथ' नोंथांमोना मिथिखाबाय मानोना बेवहाय आं जानबुं नाम्बार होनायनि खारनानो बेनो जादों मा नोंथाङा गोरलै राहाजोंनो बिथांजों जगाजग खालामनानै दाउखौ माबायदि फिसियो बेखौ नोंथांमोना जगाजग खालामनो हागोन आदसा नोंथाङा गिबि जागायजेननायनिफ्राय दाउखौ माबायदि फिसिनाय जादोंमोन आरो गिबियाव नोंथाङा माबैसे फिसिग्रोदोंमोन गिबियावनो आङो बेलेग जायगानिफ्राय माने मानैसो ओरैनो एगारनानै फिसिनो थाखाय लाबोदोंमोन लाबोनानै एगारनानै फिसिबाय दंमोन फिसिनायावनो इनिफ्रायनो बिमा बानायदो मासेनिफ्राय मासे बानायलांबाय इनिफ्रायनो गोबां जालांबाय गोबां जानानै उनाव फिसा जाबाय फिसा जानायनि उनाव माबायाव दोनफैबाय इदि बायदि फिसाखौ साइड खालामनानै इदि न'आव लाबोबाय लाबोनानै गां रज'खांनायनि उनाव बिदि न'आव लाबोनानै दोननानै आदार होबाय दाना होबाय फेदेरबाय उनाव नायबाय माने बिदि फिसिबाथाय एसे बिमाया बिदैया खम दैयो ओमफ्राय बिदैखौ खम दैयो नालाय उनाव माबाबाय मेचिन लाबोबाय मेचिन लाबोनानै मेचिनाव सोबाय सोनानै दाउदैखौ मेचिनाव होनानै इनकिउबेटर मेचिनाव होनानै गफाय होबाय नोंथांनाव मेचिनबो दं आरो ने मेचिनबो दं गफाय होयो माने मेचिनखौ गफाय होनानै ब्रुडिं हिट खालामनांगौ जेरै दाउ बिमाया गजबो ना बेबायदि गजब होनांगौ बिदि हिट होनांगौ हिट होनायनि उनाव ओमफ्राय टाइमलि दाना जाहोनानै उनाव हारसिंनो दाना जानो रोङो दाउआ ओमफ्राय हारसिं देरबाय ओमफ्राय भेक्सिन होनांगौ टाइमलि भेक्सिन होनांगौ दा नोंथांनाव जेनेबा नोंथाङा दाउखौ गिबियावनो मानै लाबोग्रोदों नङा होमबा बेनि उनाव जेनेबा एसे गोबां बारायलांबाय आरो ओमफ्राय बेनि उनाव 80-90ता जालांदो ओमफ्राय दायोआव 100ता वाइट जालांदो आरो गोबां जालांदो थ' नोंथांनाव आङो नैबे दाउ फिसिनो थाखाय जोंनो गिबियावनो गोनांथि मा जायो जेनेबा न' नांगोन न' नांग्रोबाय बेनिफ्राय साइड बाउन्डारि नांगोन नुनो मोनदों मुसारि होदों बाउन्डारि जाहाथे दाउआ गुबुन जायगायाव थाङा दाउआ माने गोबां फिसिबाथ' मालायनि न'आव थांबा मालाया रागा जागोन बेनि थाखायनो माने न'आवनो जेराव थायो बेयावनो थानायनि थाखाय आरो जाहाथे बेमार आजारा जाया बेनि थाखाय न'खौ खानाय जायो आरो बाहेरायाव नागारा नामा नागारा बाहेरायाव नागारगोन नै सिस्टेम बानायदों खिन्थु न' सिस्टेमानो आङो दहाय बाउन्डारि सिस्टेम भिडिअनि गेजेरजों हयथ' नुखादों खोमा बै माबाखौ एसे साइडखौ आं दिन्थिदोंमोन एसे एगारना होयो आरोना खुला जानायनि थ' बेवहाय माबैसेसो दाउ दं दायो टटेल 120तासो दं 120ता दा बेवहाय नोंथाङा जेनेबा बे माबे दाउखौ जेनेबा लाखिनाय जादों आरो बे दाउनि नामफोर थायो नामा दाउनियाथ' नाम दं खिन्थु जोंना लकेलाव कयलारबो थायो नामा लकेल कयलार गैया जोंनाव कयलार गैया आरो ना अनलि लकेल दाउ आरो ना दाउआ माबाफोर नुदों खोमा दाउआ गिदों जोंनि लकेल दाउनि एसे सेमानो नुनो नागिरो नुबाबो डिफारेन्स दं मानो होनब्ला वेटआ गिलिरसिन आथिंफोरा गोमो जायो आरो गोमोआ लकेलाबो थायो खिन्थु वेटआ गिलिरसिन आरो इयो गेदेरसिन जायो थाबैनो देरो कयलारखौ बायबांनो नागिरा बेनो आरो ओमफ्राय दाउनि जे दाउ बिमानि जेनेबा बेसेबां दिननि उनाव दैयो आरो दाउआ 4 माह 4 मान्थनि गेजेराव दैयो दा बेनि प्रफिटआ माबायदि ओरैनो प्रफिटआथ' मोजां ओरैनो माबै जेनेबा हमना लानो गोरलैनिफ्राय फिसा जाजेननिफ्राय बै माबायाव बिदै दैनायाव जेनेबा मासे दाउनो दाउजो दाउनो बेसेबांथ' सम नांगौ बायदि ओरैनो बेसेबांनि उनाव फिसा जानायनि उनाव 3 मास बा 2 माहनि गेजेरावबो फाननो हायो दैफिनो आरो ना दैफिननायाथ' मा होनो बिमानो जुदि गनो होआब्ला 15 दिन उनावनो दैफिनो 15 डेसनि उनाव 15 बा 10 दिनसोनि गेजेरावनो दैफिनो
दा नोंथाङा जेनेबा दाउ फिसिदों बेवहाय बै मासे माबाया दाउजो दाउआ बेसेबांसो बिदै दैयो बायदि बेसेबां माने टटेल बोसोरसेयाव 120टासो दैयो बोसोरसेयाव 120टा खनसे दैगासेयाव 15-20टा गाहाम दैयोना माने खनसे दैजों 10-15टा दैयो बोसोराव नायोब्ला मथा मथि 120टासो दैयो 120टासो 20-30टासो ओमफ्राय नोंथाङा बैखौ होयोना ना मेसिनाव इनकिउबेटर मेसिनाव गहोयो मेसिनाव बेसेबां सम लायो ओरैनो 21 दिन लायो 21 दिन 21 डेज बै फिसाखौ जेनेबा मेसिनाव गहोबाय फिसा जाबाय बेनि उनाव माबाफोर जत्न लानांगौ दं बेखौ जत्न लानांगौ ब्रुडिं खालामनांगौ माने मोनसे प्लेन सिट बायनानै गल राउन्ड खालामनानै फिसानि संख्या हिसाबै फिसाया जेसेबां दं एसेबां गुवार बानायनानै फिसाखौ सोनानै सिङाव गुन्दै बनानै सायाव बस्ता होनानै बेयाव दोननानै एगारना होनांगौ एगारनानै उनाव सायाव खोबना होनांगौ जाहाथे थान्दा मोना माने लाइट माबा 100 वाट बाल्बखौ होनांगौ आरो 100 वाटखौ बाल्बखौ जायखिजाया होमब्ला बैखौ जों गोदान मोनसे नोंथांनाव मालाबा फैयोब्ला बेनि सोमोन्दै बेखौ दाउदैखौ माबायदि फिसा बानाय बेखौ रायज्लायनो मेसिनखौबो मोजां खोथिदो मेसिनखौबो नुनो मोनगोन फिसाखौ बोरै ब्रुडिं खालामो नायनो हागोन फारसेनिफ्राय जागोन आङो नैबे समाव सोंनो लुबैदों जे दाउ माबाया नैबे जेनेबा फिसानिफ्राय बै गेदेर जासिम माने बेसेबां सम लायो आरो मा आदार जाहोयो बेहाय दानायाथ' इयाव माबा जातनि दं बयलारानो फिदा खिन्थु बेलेग स्टेप दं आरो मोनसे स्टार्टार दं ग्रवार दं बे फिनिशार दं मोनथाम दं मोनथाम स्टार्टार ग्रवार फिनिशार एखेयानो बुस्थुआ खिन्थु दानाया फिसा गेदेरल' माने स्टार्टारा जाबाय फिसा गुन्दै दाउआ फिसा नालाय बेखौथ' जेनेबा मार्केटाव मोनखायो ओमफ्राय ग्रवाराबो एखेयानो माने देरनायनि माने एसे गेदेर माने खुगायाव नांनाय बायसाल' ओमफ्राय फिनिशारा जाबाय गेदेर माने खुगायाव नांनाय बायसा दा जोंनियाव मा जायो गामिफोराव हयथ' जोंहानाबो थांनाय बोसोराव दाउआ थैजोबदों दा बेवहाय बेमारफोर जायो नामा बेमार जानाया जायो खिन्थु बिदि फार्माव दोनबा बेमार जाबाङा आरो खम जायो माने होनबा बेलेगाव गिदिंथिंनो मोना खारन गिदिंथिंनानै गेसाव गोफोन जेनेबा सोरहानोबा बेमार जादों बेफोर जाना फैबासो बेमार जायो ओमफ्राय बेवहाय बै फिसानिफ्राय गेदेरसिम मा आदारखौथ' नोंथाङा बुंबाय दा बेवहाय भेक्सिनफोर माबाफोर मेडिसिनफोर होयो नामा भेक्सिन होयो भिडिअ मोनसे नुदोंमोन बेवहाय जेनेबा खायसेया मेडिसिन होनाय भेक्सिन होयो ब्रयलार फार्मफोरनिया दा बेवहाय बे दाउफोरनि थाखाय लकेल दाउनि थाखाय भेक्सिननि गोनांथि जायो नामा मेडिसिननि गोनांथि जायो नामा भेक्सिन होनांगौ होबाबो मोजां आरो बेमार आजारा जाया होनाया मोजां नोंथाङा होयोना मा होनो होयो फार्स्ट टाइमनिखौ होयो उनाव बारा मेडिसिन इउज खालामा आरो आङो बिदि दोनबाथाय मेडिसिन बारा इउज खालामाबाबो जायो बेनिफ्राय माने न'आव फिसिनाय आरो नैबे नोंथाङाव फिसिनाय बेजों माबाफोर डिफारेन्स जायो नामा बेनि खायसेया जेनेबा हमना ला न'नि बेदर आरो नैबे नोंथाङा फार्म हिसाबाव जिहुथे खालामदों नङा होमबा दा बे हिसाब बेजों माने माबाफोर जानायाव जुदि दाना जानायाव जुदि एसे बाराद्राय ब्रयलार फिटखौ जाहैयोब्ला बेदरा एसे ब्रयलार टाइपनि जानो नागिरो खिन्थु बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय खम जाहोनांगौ माइरं माइ बेफोरखौ जाहोनांगौ गांसोबो जायो गांसो हाना हाबा गांसोबो जायो आरो बेसेबां टाइमसो जाहोयो नोङा जेनेबा फुंनिफ्राय फुङाव खननैल' होयो खनसे बेलासियाव खनसे बेजों लोगोसे बै बयलार फिट नोंथाङा जिहेतु लाबो दा बेजों माबाफोर होफादेरनो नांगौ नामा जेबो होनाङा इयाव सब थायो एभ्रिथिं थाखायो इयाव प्रटिन माबा माबि सब थाखाजोबो गासिबो थाजोबो आरो ने बेनिफ्राय बेजों बे आदारजों लोगोसे दैखौथ' आं नोंथांनाव नुनो मोनदों दैखौथ' होनांगौ खोमा दैखौ 24 घन्टा थानांगौ दैया 24 घन्टा माने दाथ' हराव लाइटखौ खोमोरनानै बन्द' खालामजोबनो हासिगोन बैयाव जेबो थाला खोमसि थासिगोन ओमफ्राय बै माबायाव मासे दाउआ दाउला दाउ बे दाउला दाउआ जुदि नोंथाङा बेखौ फिट खालामबाय जाहोबाय थायोब्ला बोसोरसेयाव बेसेबांसो अजननि जागोन दाउला दाउआ बारा देरा हाइस टटेल 1 केजि 2 केजि जागोन आरो 2 केजि 2 किल' जागोन आरो दाउजोआ 2.5 किल' लागै जायो खारन बिदै जानानै मेजेम जानानै माने अजन जाहैयो आरो
बे नोंथाङा बेसेबां बोसोर जाखो बेखौ मावनाया 2 बोसोर जाबाय 2 बोसोर जाबाय 2 बोसोर नोंथाङा बे माबाखौ मावबाय आरो मावबाय बे दाउ फार्मखौ दा बेवहाय नोंथाङा बैनि सिगांनिफ्राय लाना बेसेबांसो ओरैनो फाननाय जाखो बेखौ ओरैनो मेक्सिमाम हमना ला एबार बोसोराव आङो 100ता फानबाय एबार बोसोर 200ता फानबाय बेसेबांसो फानजाखो ओरैनो बेफोरखौ बारा हिसाब लाखिनाय जायाखै ना नोंनि अनुमान बायदिब्ला अनुमानथ' फाननाय जाबाय खमसे खम 1000नि सायाव थांबाय ओमफ्राय बेसेबांसो प्राइसआव फानो नोंथाङा बेखौ दा आं हलसेल रेटआव फानो खारन बेयाव हलसेल फार्म नालाय बेनो आरो माने गुबुन हलसेलाव फानबा खालामोना नोंथाङा ना दामा रेटआथ' रेटखौ खोन्थाजाया रेटखौ खोन्थाबाबो माने थिग थाबाय थाया रेटआ चेन्ज जाबाय थायो मार्केटआव बारायबाय थायो आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे गोबां दाउ नङा होमबा दा बेखौ नोंथाङा साप्लाइखौ हरो ना नोंथांनिफ्राय बेखौ दाथ' दामा 350 400 ना लांफैनायखौ सोंदां बेखौ लांफैनाया गावसोरनो लांफैयो बेफारिया लांफैयो आरो आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे मासे दाउआव आदार जाहोनानै बेसेबांसो खरसा जायो बायदि फानजासिम 1.5 किल'सो जानायालागै फिसा जुदि बायोब्ला फिसायाथ' एसे ओरैनो 40 थाखा 45 थाखा लायो मासेयाव आरो 120 थाखासो खरस जागोन टटेल बायनायजों जाबजों 120 ओमफ्राय माने बायनायजों बेनिफ्राय फिसाजों दाना जाहोनायजों गासै 120 खरसा आरो होमब्ला 1.5 किल' जुदि जायो सेरसेखौनो हमबाय सेरसे जुदि जायोब्ला मेक्सिमाम 300 250 अब्ला बेसेबां प्रफिट थागोन जोंनाव प्रफिटआ ओरैनो जुदि 120 थाखा खरस जाबा ओरैनो 100 थाखा लाब थायो 110 20 150 200 बिदि लाब थायो आरो मासे दाउ जिहेतु नोंथाङा फार्म बानायबाय नालाय दा मासेल'थ' फाननाय जाया नङा होमबा फाननाय जायो गोबां फाननाय जायो बे हिसाबाव एसे प्रफिट दं आरो ना प्रफिट दं नोंथाङा जेनेबा प्रफिटआ इयो स्टेप बाय स्टेप बानायबा बांसिन प्रफिट जायो मान्थलि हिसाबाव लानो हायो आरो फैसा मान्थलि हिसाबाव आरो दा नोंथाङा जेनेबा बे माबाखौ नैबे दाउ फिसिनानै दा बेसेबां इमप्रुभ मोनदों बायदि बे नोंथाङा लुबैदोंमोन आं एसेबां दाउखौ जाजानो लुबैदोंमोन दा देरनाया दाना होबाबो देराखै बैदि बायदि ना माबायदि नोंथाङा फिल खालामदों माबायदि मोनदों फिसिनानै दाउआथ' फिसिनानै मोजां दाना जाहोबा एसे थाबैनो देरो बुस्थुआ मोजां जायो मोजांसिन जायो आरो ओरैनो एगारना दोननायनिफ्राय बेमार आजार जाया बेमार जाबा देरनाया खम जायो बेमार जाबा एसे स्ल' जायो मानसिया जेरै बेमार जाबाथाय एसे स्ल' जायो देरनाया बिदि आरो माने मोजां जुदि थिग थायोबा साइस्थ' बादि फटनो देरो मोजाङै देरो आरो बिदिबा बेमार आजार खम जायो आरो बेनो थाब देरो आरो अब्ला आङो जोबथि फारसे फैनोसै जाय बिथांमोना बर'नि माखासे इयुथफोर दङ बै इयुथफोरा बेंगालर सोरबा कर्नाटक सोरबा गवा गुबुन गुबुन जायगाफोराव थांदों दा बैफोरो जेनेबा हमना ला नायबलियाव सासे नोङो सुपारभाइजार हमना ला बबेबा जुदि कम्पानिफोराव खामानि मावोब्ला हमना ला 15,000 बा 20,000 हमबाय दा बायदि प्रफिट मोनो 20,000 बिथांमोना मोनोब्लाबो फैनो थांनायावनो खरसा बहुत थाङो दा बैफोरबायदि बर' सेंग्राफोरखौ आरो नैबे आथिखालाव बिटिआर ओनसोलाव थानाय बर' सुबुंफोरखौ नोंथाङा मा मेसेज होनो लुबैयो नोंथाङाथ' बिराद सेंग्रा नङा होमबा दा बे हिसाबाव नोंथाङा बे खामानिखौ मावदों दा बिथांमोनखौ मा मेसेज होगोन नोंथां आं बेखौनो बुंनो लुगैयो जाहाथे बिसोरो बेफोराव थांनानै जुदि मोजां कम्पानियाव मोनबाथ' मोजाङानो जुदि मोनाखैब्ला न'आव फैफिननो लुगैदोंब्ला फैनानै जाहाथे फैसा सैसा लानानै फैनानै न'स' दाउनि न'स' खानानै दाउ बा अमा जि जायखिजाया माने जि मावनो लुगैयो हानाय बायदि गोसो बायदि मावनांगौ आरो ओरैनो जयालासिनो फैनानै जनानै थायालासिनो दाउ अमा हांसो बा बोरमा गासिबखौबो फिसिजायो दाउ फिसिबा दाउ फिसिजागोन दाउआ जाबाय खम खरसावनो जायो अमा बोरमानिफ्राय आरो प्रफिट खालामनो हायो गासिबो जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा फैनानै दाउ अमा फिसिनो हागोन ओमफ्राय लास्टआव नोंथाङा ओरैनो गभर्नमेन्टनिफ्राय बा सरकारनिफ्राय बिटिसिआव जिहेतु बर'आनो खुंथाय खालामगासिनो आरो आसाम गभर्नमेन्टआबो जिहेतु बेनि बेलायाव नैबे दाउ फिसिनाय फार्मनि बेलायाव लन लानायखौ गोबां नुयो माने लन होयो आरो बिदिनो दा नोंथाङा सरकारनिफ्राय माबाफोर अनुदानफोर मोनदों नामा मोनथ'वाखै आं माने दा मा बुंनो लुबैयो नोंथाङा लन सन मोनथ'वाखै लनखौ मोनबा आंथ' बहुत गेदेर बानायनो गोसो थारमाने नोंथांनाथ' निजेनि केपिटेलजों निजे बानायनाय बेफोरो सब
अब्ला नोंथाङा लन बिदिनो जेनेबा सरकारनिफ्राय अनुदान जुदि मोनोब्ला एसे गेदेर बानायनो गोसो आरो दा नोंथाङा जेनेबा जाय सेंग्राफोर दङ दा जेनेबा खायसेफोरा दाउ फिसिनो बिराद गोसो आंनि भिडिअखौबो नायबाय आंनि भिडिअखौ गोबाङानो नायबाय सोरबा नायबाय नाथाय गोबां बाथ्राखौ जेनेबा बुजिजोबाबो इन प्रेक्टिकेलि सोरबाफोर इयुदा नोंथांनाव फैयोब्ला जेनेबा दाउखौ माबायदि फिसियो अमाखौ माबायदि फिसियो नैबे हांसोखौ माबायदि फिसियो दा बेनि सायाव सोरबाफोर जुदि फैयोब्ला माने कचिं बायदियाव आरो जेनेबा बिदि बायदि जुदि सोरबा बुङोब्ला बा सोंहरोब्ला नोंथाङा बिथांमोनखौ मा मेसेज होगोन फोरोंगोन बा ना फोरोङा बेखौ फोरोंनांगोन मानोना होमबा जोंना बर' हारिया रोङा बर' हारिया ओरैनो बुहुदानो माने बेकारै थायो आरो नागिरना मोना खामानि नागिरो मा मावगोन मा मावा माने ओरैनो आइडिया गैया आरो आइडिया लानोबा आंनाव कलबो खालामजागोन आरो फैनानैबो सोलोंजागोन प्रेक्टिकेल नायनानैबो नायलांनो हागोन हसाना मिसाना नंखायना नंगौ मेगनजों नुबासो फोथायोथ' आजिखालि मानसिया नायफैनांगौ आरो नायोब्ला गोसोआ उत्साह बारायो आरो नोंथाङा माने बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय फोरोंगोन रेडि हिसाबाव बिथाङा फोरमायदों जे बेनि नैबे दाउ फिसिनायनि फुल डिटेल्स माबायदि फिसियो आरो माबायदि फिसियोब्ला मोजां जायो जोलैखौ बनिफ्राय मोनो हयथ' नोंथाङा जोलैखौबोथ' फानो बिथाङा ओरैनो मासे जोलै बेसेबांसो 45 लायो बेलेगावथ' बारा लायो आंनाव आरो खमावबो हरनो हागौ आं माने टाइम लानानै बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ माने बुस्थुआ सोलायबाय थायोथ' मा फैसानि भेलुआबोथ' सोलायबाय थायोना जिखुनु सबजि मैगं थाइगंनि सोलायबाय थायो दानानि दामा बारायबाथ' आं दामखौ बारायनांगोनानो दाउनिखौबो बिदि आरो माने मासेयाव 45 रुपिस माने खम बारा एसे जागोन खम बाराबो जानो हागौ आङो निजे फैबा खमावबो हरनो हागौ बाराबो हरनो हागौ फोरोंथाइ लानायनि गेजेराव बिथाङा फोरोंथाइ होनोबो रेडि आरो नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला नैबे जायगायाव नैबे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे पुब सापाकामार गामियाव फैनानै बिथां कनक बर' फंबायजों नोंथाङा रायज्लायनानै कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै बिथांजों सुलाद लानानै नैबे दाउखौ माबायदि फिसियो बेनि आइडियाखौ लानो हागोन बिथाङा शेयार खालामनो गोसो थ' बेनिखायनो जाय बिथांमोना बेकाराव ओरैनो दङ ओरैनो थानाय सुबुंफोर जिहेतु न'आवबो थाबाय फारसेथिं गुबुन खामानिखौबो मावबाय दा बै हिसाबाव नोंथाङा बेखौ जाय बिथांमोना भिउवार आंनि लोगो नोंथांमोना बेखौ फिसिनो हागोन आरो बिथाङा रेडिखा बिथाङा फोरोंथाइ होनो थाखाय रेडि फोरोंबायबो बहुद फोरोंबायबोनो गोबां सुबुंफोरनो जोंहाबो स्राबाराव फोरोंबाय जा फैबानो फोरोंहरो आं बिथाङा फोरोंबायबोनो गोबां सुबुंखौ बिथाङा फोरोंबाय हयथ' नोंथाङाबो गोसो जुदि जायोब्ला बिथांजों सोलोंथाइ लानो थाखाय फैनो हागोन आरो बेनो मोनसे वे जेराव जोङो बेकार होननानै बुंना लाबाय थायो मानसिखौ गावनो बेकार होननानै बुङो दा बेवहाय बेकारा माब्ला जायो जेब्ला सासे मानसिया जेनेबा हमना ला थाबायनो हाया मानो हाया जेरावबो नों उदाया बेबायदि मानसिया बेकार नाथाय मा बेनि अनगायै नोंथाङा जुदि माबा मोनसे लामा जेरै बिथाङा दाउ फिसिनायनि मोनसे वेखौ नागिरो बा लादों दा बे हिसाबाव न'आव थानानैनो खामानिखौ मावनो हाबाय आरो गुबुन खामानिखौ मावनो हाबाय दा बे हिसाबाव नोंथाङाबो नैबे दाउ फिसिनाय आदबखौ बा दाउ फिसिनानै नोंथाङा गोबां प्रफिट जानो हायो बिथाङा माफायाव सेरसे हिसाबाव जुदि फानोब्ला खमानो 250 दाथ' नोंथांमोना मार्केटआव मिथिखायो बेसेबां फानो बा बेसेबां रायो प्राइसखौ माब्लाबा 400 दायो 400 दा बे हिसाबाव नोंथाङाबो फैनानै बिथांजों फोरोंजा आरो दाउ फिसिनाय जे आदब बेखौ माबायदि फिसियो बेखौ नोंथाङा फोरोंजानो हागोन लोगोसेनो नोंथाङाबो फिसिनो हागोन आरो बेनिफ्राय गोबां बेनिफिट लानो हागोन थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि भिडिअखौ शेयार खालाम आरो गुबुनफोरनो बे आयदाखौ बा माबायदि दाउ फिसिनायाव मोजां आरो बेनिफ्राय बेसेबां प्रफिट मोनो बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों हयथ' एसे मिथिब्लाय आरो बेखौ गुबुननो फोरमायनो थाखाय नोंथाङा शेयार खालाम आरो लोगोसेनो फंबाय कनकआ आंनो जाखिनि बोसोन दिनै नैबे दाउ माबोरै फिसिनांगौ बेखौ बोसोन होबाय लोगोसेनो नोंथांमोननो फोरमायबाय बेनि थाखाय नोंथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होबाय।